friends, welcome to my YouTube channel Assam Creation. So दिनैनि भिडियोआ जाहैबाय Baleno Delta नि बागै इसेबां माने Baleno Delta लानायनि प्लेनिं लागासिनो अर्डारबो होदोंमोन नाथाय दासिमबो अवेलेबल जायाखै नेक्सा ब्लू टाइम होदोंमोन नाथाय टाइमाबो आप जालांबाय दासिमबो अवेलेबल जायाखै थेवब्लाबो अफिशियल खामानिखौ मावहैग्रोनो थाखाय लेंहरदों बे श'रूमनि मानसिया बेनिखायनो फादार मादार आं बेनिफ्राय सासे मामा जाय गुवाहाटीयावनो खामानि मावो बे थांफागोन जोंजों लोगोसे स' भिडिअखौ बांद्राय गोलाव बानायालासिनो श'रूमखौ डाइरेक्ट देखायनि बेवहाय जिखिनि खामानि मावदों बा जों ओरैनो बेवहाय माने डाउन पेमेन्टखौबो होनो थाखाय माने पेड खालामनो थाखाय खोन्थादों दिनै स' गावसोर बुंदों जे कारा माने Baleno Delta जे जों अर्डार होदों नेक्सा ब्लू बे नेक्सा ब्लूआ माने गाबोन अवेलेबल जागोन होननानै स' दिनै माने पेमेन्ट खिनिखौ खालामजादों जेन गाबोन थाबैनो खामानि खिनिया थाबैनो जायो आरो जों डेलिभारि थाबैनो मोनगोन आरो लकेशननि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होदों बेखौबो नोंथांमोना जुदि इन्टारेस्ट दंबा चेक खालामनो हागोन गरचुक नेक्सा स' नायदो
नायखांनाय भिडिअ खिनिया बेयो मैयानि पार्टनिमोन ओमफ्राय दिनै जों डेलिभारि लानो थांगोन कारखौ लोगोसे इन्टारेस्ट नांदों जे गोदान गारि स' एबारनिफ्राय खायसे ब्लगखौ आङो बे बालेन' डेल्टाजों बालेन'निफ्रायबो होगोन माने बालेन'जों बेरायनाय बेनिबो ब्लग होगोन बालेन'आव मा मा लगायदों मा एसेसरिस लगायगोन बा उनाव आफ्टार मार्केटनिफ्राय मा लगायगोन बेफोरखौबो भिडिअ बानायगोन बेनिफ्राय बेवहाय फेस रिभिउनि जेबो भिडिअ होला दिनै डेलिभारिनि डेटबाबो माने फन हरनानै लेंहरदोंबाबो एसे डाउट जादों जे गोबां सम नेबाय माने कालारा एभेलेबेल जाथ'वाखैमोन मास मोनसेसो जाफ्रामबाय नाथाय नै दिनै मोनफैदों होनदों जों लायनो थांगोन कारखौ लायनो थांगोनबाबो माने एसे कनफिउजन जादों थेवब्लाबो नायनोसै आरो बेवहाय माने श'रुमाव जेबो फेस रिभिउ होलायला डाइरेक्टलि देखायनोसै माने माबायदि मा एसेसरिस लगाय जायो बेफोरखौ खिन्थिनोसै जा एसेसरिसखौ मैया ओरैनो बुक खालामना फैदोंमोन बेवहाय 21,000 प्लास बेव 21,000निया एक्सट्रा कम्बो किट ओमफ्राय 28,000निया एक्सट्रा कम्बो किट स' 21,000आव बेवहाय इनक्लुड जायो सीट कभार डिग्गी क्रोम ओमफ्राय पारफिउम ओमफ्राय मबाइल चार्जारमोन आरो 28,000नि कम्बो किटआव बेवहाय जास्ट मोनसे रियार केमेरा थायो होननानै स' जों जि कारखौ लानो नागिरदों बालेन' डेल्टा बेवहाय माने रिभार्स पार्किं केमेरा गैया बे रिभार्स पार्किंखौ माने लगायनो हायो स' रिभार्स पार्किं केमेराया टप एन्ड भेरिएन्टआव दं स' जोंहानिया दा जोंहा जि अर्डार हरदों बेयो बेस मडेलनि मोनसे सायाव स' नोंथांमोना बालेन' डेल्टानिबो ब्लग नुगोन गेजेर गेजेर स' लोगोफोर भिडिअ बानायबाय थानायावनो माने कारेन्ट थांदोंमोन बेखायनो केमेरानि फ्लास लाइटखौ इउज खालामाखैमोन जिहेतु एक्सट्रा लाइट थायो बेखौ इउज खालामदों स' बेकग्राउन्डखौ इगनर खालाम बारा एसेबां फकास खालामना बेकग्राउन्डखौ स' जियानो जा बेवहाय डाइरेक्टलि भिडिअखौ बेवहाय खिन्थिनोसै श'रुमाव लोगोसे नेक्स्ट नै प्रिभियास भिडिअ होनायाव कमेन्ट फैदोंमोन जे भइसखौ मोजाङै खोनायाखै होननानै दाबा भइसखौ मोजां खोनादोंना खोनायाखै नाथाय माइक्र'फन इउज खालामदों आङो फैदों जानांगौ फैयाखैबा नेक्स्ट टाइम बेलेग मोनसे माइक्र'फन बायबावनांगोन मानो होनबा भिडिअ शुटखौ DSLR जों खालामाखै मबाइलजों खालामदों आङो बेनिफ्राय बालेन' डेल्टानि बागै उनावहाय माने डेलिभारिनि जास्ट दिनैनिखौ डेलिभारि भिडिअ खालामसै बेनिफ्राय उनावहाय मा एक्सट्रा लगायनाय जायोब्ला बेखौ उनाव खालामसै लोगोसे काराव मा फैफादों जेनेबा मा डाइरेक्ट नेकेडलि बेनिफ्राय मा कम्बो किटआव लगायदों बेखौ नेक्स्ट भिडिअ देखायनोसै स' भिडिअखौ बांद्राय गोलाव बानायालासिनो नायदो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव सापर्ट खालाम प्लिज स' भिडिअखौ देखायनोसै जों सफैबाय श'रुम मोखांसिम बे जाहैबाय श'रुमा उनका सिग्नेचर होने से हो जाएगा ना मतलब कि वाहन में हो जाएगा ना ठीक बेवहाय खायसे पेपार वर्क मैया थालांदोंमोन बेखौ
दानिया खालामगासिनो माने सिगनेचार এইটো একচুয়ালি पेपारफ्राव এইটো আপোনাৰ মোৰ মানে ফিডবেক কেনেকা আছিলে মানুহটো এটা সেলস পারসন এবিলিটি কিমান প্রমিস কিমান দিছে এইটো হয় ঠিক আছে ইয়াতে এটা সাইন কৰি দিও ইয়াতে এটা সাইন কৰি দিও पेपार वर्कआ क्लियार जाहैबाय दानिया जों श'रुमनि उनथिंजाय थांगोन जेराव जोंनो जि कार्गो डेलिभारि हरगोन बेयो बेवहाय खामानि सोलिगासिनो दं होननानै बुंदों फाइनालि बेनो जाहैबाय कारा जायखौ जोंहा लांगोन खामानि सोलिगासिनो बेवहाय हुइल केप लगायथ'वाखै हुइल केपखौ लगायगोन बेवहाय हुइल केप लगायनाया कमप्लिट जाबाय दानिया फाइनाल डेलिभारि Can you dig any deeper now? I gave you all I own, put you on this golden throne, but I'm a little stronger now. You cashed in on my promises, you know I'm too generous. Now I've learned to never help you out, 'cause I'm done cleaning up your mess. Found myself in my regrets. I've become a little stronger now, a little stronger now. Generous. Now I've learned to never help you out, 'cause I'm done cleaning up your mess. Found myself in my regrets. I've become a little stronger now, a little stronger now, a little stronger now, a little stronger now, a little stronger now. You cashed in on my promises, you know I'm too generous. Now I've learned to never help you out, 'cause I'm done cleaning up your mess. Found myself in my regrets. I've become a little stronger now, a little stronger now. Found myself in my regrets. I've become a little stronger now.